खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 18 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 1 आघन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना थुलुंगा, फोथायथि आरो मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा सिगांनि नाजानायनि फिथाइखौ मोनगोन आरो मोनसे गोदान खाबु मोननायनि जाथावना दं। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरखौ बाख्नायनाय जागोन। नोंथांनि समाजारि मान सन्माना बांगोन आरो नोंथाङा मान मोनगोन। सोरनिबा खाथि सोमोन्दोनि हेफाजाबा गोजोननाय लाबोगोन। नखरनि आबहावाया गोरोबलायनाय जागोन आरो मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। सावस्रिया साबसिन जागोन आरो ब्याम खालामनाया नोंथांनि गोहोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै दावगानाय आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। फालांगियाव गोदान रादाय खानायफोरा ओंखारनो हागौ, जाय गोलाव समनि मुलाम्फा लाबोनो हागौ। साख्रि मावनाय सुबुङा मासि जौगाहोनाय एबा सिनायथि मोननो हागौ। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो सोमोन्दोफोरा गोदै जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन आरो आद्रा थालांनाय रांखौ मोननो हागौ। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। दावबायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजौ जागोन आरो नोंथाङा गावनि रोंग'थिजों गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। गोदान खामानि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। साख्रि सोलायनाय एबा ट्रेन्सफार जानायनि जाथावना दं, जाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन, जायनि थाखाय गोब्राब खामानिफोराबो गोरलैसिन जागोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगोन। नाङा-फाङा जानाय खर्साफोरनिफ्राय गोजानाव था। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। कर्क राशि गोनांफोरनि थाखाय दिनैनि साना खाफालगोनां जागोन। गोजाम सानथांखिनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना थायो। नोंथाङा खामानियाव गोजौ थाखोनि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। न'आव माबा मोनसे मोजां हाबाफारि जानो हागौ, जायजों बारहावाबो खुसि जागोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोनथाव खौरांखौ मिजिंथिनाय जायो। सावस्रिया मोजां जागोन आरो नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। इसिङारि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि गोख्रों नाजानाय आरो दैदेननाय रोंग'थिया दिनै बयखौबो गोहोम खोख्लैगोन। मावख' एबा फालांगियाव नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। फोथायथि आरो गोसो बोनो हानाय मोन्नैबो गोजौ थाखोआव थागोन। समाजारि सोमोन्दोआ मुलाम्फा जागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों अननाय आरो मान होनाया बांगोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि गोजोन आरो सावस्रि मोन्नैबो जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। कन्या राशिफोरनि थाखाय बे साना दिदोमथि आरो मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि गियानआ मोजां फिथाय होगोन। नोंथाङा रां मोनगोन आरो गोदान बिथांखिफोरा फिथाय होगोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सासे जर'खा सुबुंजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय उन्दुनायाव गोसो हो। साननि उन बाहागोआव मोजां खौरां फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। गोदान बिथांखिफोरनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनायनि राहा मोननो हागौ। साख्रिनि थासारियाव सोलायनाय लाबोनो हागौ, जाय मोजां जागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। नखराव मोनसे मोजां हाबाफारि जागोन। खरसाया एसे बारायनो हागौ, नाथाय रांखान्थियारि थासारिया सामलायजागोन। मेडिटेशन आरो यगा खालामनाया गोसोखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि फारसे थागोन। खस्थ'नि फिथाइया फिथाइ मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि गोबां जाथावना दं। नखराव गोरोबलायनाय थागोन आरो नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। रांखान्थियारि नोजोरजों नायोब्ला साना मुलाम्फा गोनां। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन आरो बेफोरनि आबुं मुलाम्फा लानो हागोन। खामानियाव नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन आरो फालांगियाव रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रि मोजां जागोन आरो नोंथाङा गोसो गुदुं मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला आरो गुफुर गाब। मकर राशि। नोंथाङा खामानियाव जाफुंसार जागोन आरो नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ थि महरै मोनगोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नखरनि बिबानफोरखौ मोजाङै सामलायगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। सावस्रिया नर्मेल जागोन आरो दावबायनायनि खाबुफोर दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब-खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा आरो सना गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन। नोंथांनि हाबा मावनायाव मान आरो सिनायथिया बांगोन। नोंसोर गावनि जिउनि लोगोरिजों गोदै सोमोन्दो लाखिगोन। गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रि मोजां जागोन आरो नोंथांनि गोसोआ गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो सिलभार गाब। मीन राशि। दिनैनि दिना गाहामजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा गोदान नाजानायफोराव जाफुंसार मोनगोन। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा आरो समाजारि मान-सन्मान मोन्नैयावबो जौगागोन। सावस्रिया मोजां थागोन आरो नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।